फ्रेंड्स नोंथांमोना आंनो रिएक्शन भिडिअ लानानै फैलायबाय बे रिएक्शन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना दिनै प्रमद बर' सारा माबायदि बिपिएफ हाग्रामा मुलिनि सायाव बिएनएसइउनि सायाव बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोननो बुंलांसै जानो हागौ नोंथांमोना साननो हागौ मा खालि पलिटिकेल भिडिअ होयो नाथाय आंनि टपिक्सआनो बेनोखा बे साननैसो आं बे टपिक्सनि सायावल' भिडिअ बानायबाय थादों जे रिएक्शन भिडिअ स' बिएनएसइउ दानायनिफ्रायनो जोंनि खौरांगिरिफोरखौ नुदों जे साफ्रोम लिडारफोरखौ बे मोनसे सेन्टेन्सखौ सोंखायो जे बिएनएसइउ गोदान बर' फरायसा आफाद दानायखौ नोंथांमोना मा सानो नोंथाङा मा बुङो बेबायदिल' सोंबाय थादों नालाय आंबो बेबायदि भिडिअखौ प्राय लाबोनाय थांदों आरो बेनि गेजेरजों नोंथांमोना माबा मोनसे नलेज मोननोबो हागौ नोंथांमोना सानना जे बेवहाय नलेज मोना थारैनो माबा मोनसे मोनगोन स' प्रमद बर' सारा दिनै माबायदि बाथ्रा बुंदों मोनसे जायगायाव थांनानै जायगा आं नोंथांमोननो खिन्थालिया नोंथांमोना निउसाव नुखाजोब्बाय बिथाङा बुंदों मा गणतन्त्रखौ फोरजाखान्थिखौ हत्या सोर खालामबोदों थारैनो बिथांनि टारगेटआ जाहैबाय थांखिया जाहैबाय मा सोरखौ बुंनो नागिरदों बिथाङा हाग्रामा महिलारी बिपिएफनि थांनाय 17 बोसोरनि बै सरकारखौ बुंनो नागिरदों बै थांनाय 17 बोसोराव मा हाग्रामा महिलारीनि सरकार थानाय समाव खुंथाय समाव बिटिसि खुंथायाव बिटिएडि ओनसोलाव माखासे अनैतिक जाथाय जाबोदों डेमक्रेसिनि हेंथा खान्थियै सोलिबोदों सोरखौबा बुथारनाय दम होनाय गावथारनाय फोरोंगिरिफोरखौ गावथारनाय सोरबा हेंथाय बिपिएफनि बाथ्रा बुङोबा बेखौ बुथारनाय खोमानाय किडनेप खालामनाय बायदिसिना माने गुप्त हत्या खालामनाय सोरखौबा दाबि धमकिनाय अफिसारफोरखौ बिउरोक्रेट्सफोरखौ बिखयाफोरखौ गावसोरनि बायदि जायाबा माने बहाबा न' सिङाव माने फांथेनानै लावथिजों बुनाय बा हाग्रामा महिलारीखौ ओरैबायदि बुंनो हागोन बिथाङा माने सोरबा गावनि बायदि थाङाबा पार्टिनि मानसिखौ बिथाङा लावथिजों बुयोमोननो बे अबयसे खोनानाय बाथ्रा आरो बिथांनि बे बाथ्राखौनो दिनै प्रमद बर' बिथाङा मिनि मिनि बुंनोबो नाजादों गासैबो रोखोमनि अनैतिक माने जानो नाङि जाथायफोर बर'फोरनि गेजेराव नांलाय खमलाय गोरोबलायि बेबायदि गासैबो गाज्रि जाथायानो थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारीनि सरकार समाव जादोंमोननो बिथाङा बेबायदि बुंनो नाजादों गासै रोखोमनि करापसनाबो जादोंमोननो बै समाव माखासे खामानिखौ बिथांमोना मोजाङै मावना गालाङाखैनो माखासे खामानिखौ बिथांमोना आलाय सिलाय मावनानै गालांदों आरो बेखौ लासै लासै माने फोसाबबोदों इउपिपिएल सरकार बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों बिपिएफआ इउपिपिएलखौ एलिगेसन लागायनो हानाय सोंखारिनो हानाय जेबो मरेल राइट्स गैया बिथांमोना बेबायदि सोंखारिनो इउपिपिएल सरकारखौ हाया मानो होनबा हाग्रामानि स्टाइलाव खमसे खम अन्तत सरकार सालायाखै एबसुनि स्टाइलावनो जा गुबुन स्टाइलावनो जा सरकार सालायदों नाथाय हाग्रामानि बादि माने गादबनाय सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा माने बाथ्रा बुंनो चान्स होयि बेबायदि गादबनानै दम होनानै बुला बुसि खालामनानै बेबायदिथ' सरकार सालायाखैना बेबायदि बिथाङा बुंनानै लादों गावनि सरकारखौ गावनि खुंथायखौ हाग्रामा महिलारीया बिएनएसइउखौ गावनो जोनोम होनाय नालाय गाव बरायखागोन बेनि डिजाइनार इन्जिनियार गासैबोथ' हाग्रामा महिलारीनि सुबुं हाग्रामा महिलारीनि बिपिएफ पार्टिनिनो सुबुं हाग्रामा महिलारी लोगोसे बिपिएफनि सुबुंफ्रा मानो उन्दुनो हाया नोंथाङा मिथिगौना बे बाथ्राखौ दिनै प्रमद बर' सारा बुंदों जे बिथाङा प्रमद बर'नि मोजां खामानि मावनायखौ नुनानै प्रमद बर'नि गासैनिबो सापर्टखौ मोननाय नुनानै प्रमद बर'नि जि गोजोन थासारिजों सरकार सालायनायखौ नुनानै बा बिटिसि ओनसोलाव गोजोन थासारि फैनायखौ नुनानै नोंथांमोना नुदों ससियेल मिडियायावनो जा निउस चेनेलफोरावनो जा निउस मिडियायावनो जा जोंनि सुबुंफोरा अपेनलि बाथ्रा बुंनो हादों नाथाय हाग्रामा महिलारीनि दिनाव बेबायदि अपेनलि बाथ्रा बुंनो हायामोन बर'फोरा बेनिखायनो बेबायदि गोजोन थासारिखौ नुनानै बिपिएफ आरो हाग्रामा महिलारीजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बिपिएफनि उन्दुलांनो हाया गोदोबो एबसु थानाय समावबो एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समावबो हाग्रामा महिलारी बा बिपिएफनि सुबुंफोरा उन्दुनो हायामोन मानो होनबा बिथांमोना गियोमोन जे भट बेंकखौ गियोमोन जे प्रमद बर'आ जुदि राजखान्थियाव फैयोबा मा जागोन गावसोरनि भट बेंकआ मा जागोन बेखौ गिनानैनो बै समावबो प्रमद बर'खौ गोबां सोंखारियोमोन बे बाथ्राखौ प्रमद बर' बिथाङा बुंनो नाजादों बिथाङा जाबायदि बुंदों आं बेबायदि बुङाखै जास्ट बेवहाय एनालाइसिस आरो आंनि स्टाइलावबो एसे बुंदेरदों नाथाय थाङै थुङै बाथ्रायाथ' बेनो दा बाथ्राया जाहैबाय साबेसे सुबुङा आंखौ दा नों इउपिपिएलनि होननानै बुंगोन कमेन्ट्सआव साबेसेनो फैनाय गोनां नाथाय नोंथांमोनखौ आं बुंगोन आं खुनु पार्टिनि सुबुं नङा आं माने एसे माने हिउमेन बिं बर' सुबुं सासे हिसाबै माने आं रिएक्शन भिडिअ लाबोदों बे जाबाय रिएक्शन भिडिअसो बे सोरबा पार्टिनि सापर्टआव बुङाखै माब्ला जुदि सोरबा गुबुन पार्टिनि मानसिया मोजां बाथ्रा बुङोबा बेखौबो आं बुंगोन नोंथांमोना टेनसन लानाङा थाङै थुङै बेनो आंनि बाथ्राया प्रमद बर'आबो बर'नि सासे गोख्रों माने बिग्रायारि हाग्रामा महिलारीआबो सासे गोख्रों बिग्रायारि दियाना ब्लासाराबो गोख्रों बिग्रायारि आंनि नोजोराव साथामखौबो नांगो मात्र बिथांमोना पलिटिकेल जि एटाक खालामलायबाय थादों बेयाव जोंनि सुबुंफोरा साधारन सुबुंफोरा गोजावनो नाङा राइट डिसिसन लानो थाखाय जों एनालाइज खालामनो सोलोंनांगोन नङाबा जों मा जागोन बै राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गोथौ हाखराव गब्रनानै आन्दायनानै थागोन आरो जातिया जौगानाय नङा हाग्रामा महिलारीआ बायदि बायदि गोदान आफाद दानानै बिएसइउ एनएलएफबि इउएलबि बायदि बायदि गोदान आफाद दानानै प्रमद बर'नि सरकारखौ इउपिपिएलखौ दुर्बल खालामनो नाजादों बा एबसुखौ दुर्बल खालामनो नाजादों बेबायदि खालामबोदों आरो दिनै बेबायदि खालामनानैबो हायैनि थाखायनो बिथाङा
बेबायदि माने बायदिसिना बाथ्रा बुङो बे साननैसोआव जों नुनो मोनदों जे BNSU दानायनिफ्राय माने तर्क बितर्क डिबेटआ बारा जादों आरो जोंनि खौरांगिरिफोराबो बे मोनसे बाथ्राखौ सोङाबानो जाखाया स' खौरांगिरिफोरा जुदि बेबायदि सोंनो हायोबा आं माने बेबायदि रिएक्सन भिडिअ लाबोनो हाया स' नोंथांमोना कमेन्टआव लिरदो नोंथांमोना साबेसे आंखौ UPPLनि सुबुं होननानै सानो कमेन्टआव लिरदो माखासे सुबुंफोरा माने डाइरेक्ट माने भेरि एडभान्सलि माने डिसिसन लायो जे मा नों आमुक पार्टिनि दिस इज भेरि रं बेबायदि दासान UPPLनि होनबा आं नोंथांखौ मा बुंनाय BPFनि नाथाय बे बाथ्राया रं आं नोंथांखौ BPFनि होनबा बे गोरोन्थि जागोन मानो होनोबा आं नोंथांनि जेबोआनो मिथिया नोंथांखौ आं बहा नुगोन नोंथाङा BPFनि खामानि मावनाय आरो नोंथांखौ बहा नुगोन आं UPPLजों खामानि मावनाय स' साबेसे सुबुंनि थाखाय आं दिनै UPPLनि सुबुं नोंथांमोना कमेन्टआव लिरदो प्रमद बर' बिथाङा दिनै जोबोद गुड निउसबो फोसावदों मा 99 नोंथांमोना मिथिगौ 99 ना मा 99नि मास्टार साकरि माने 1999 मायथाइयाव माबा मोनसे एपइन्टमेन्ट होदोंमोन बेबायदि बेवहाय माखासे माने खोलोब जादों बेनि फार्स्ट खोलोबफोरा मोनलांबाय साकरि आरो बेबायदिनो मोननै मोनथाम हानजा दंबावनो जानो हागौ बिथांमोननि बाथ्रायाव बुंदों प्रमद बर' सारा स' बिथांमोननि साकरिखौ होनो थांगासिनो दं एपइन्टमेन्टखौ राननो थांगासिनो दं आरो बेवहाय बिथाङा मोनसे माने गोख्रों रावै बुंदों जे मा जे थाइसेबो आथानाबो रां लायालासिनो साकरिखौ होनाय जागोन सोरबा जुदि घुस होयोबा रां होयोबा बिनो साकरि होनाय जानाय नङा BPFनि दिनाव बे 99नि साकरिनि नामाव गोबां घुस जादों आरो सोर बेबायदि घुस लादों सोर होदों बबे समाव होदों सोरनो होदों गासैनिबो प्रुफबो होनो हायो गोसोबा नाथाय बेबायदि मावनो गोसो गैया प्रमद बर' बिथांनि सरकारा बिदिब्ला बियो 99नि साकरिफोरनि थाखाय जायफ्रा दुखु दाहाजों दिनै एसेबां बोसोर दरमा मोननायनि उनाव गेजेराव बेसेबा बोसोर जाबाय दिनै बै समाव जि दुखुजों माने अभाबजों सोलिनांगौ जादों थारैनो बिथांमोननि मोजां दिन फैदोंबो जानो हागौ बेबायदि बुंगोन जेब्लासिम एपइन्टमेन्ट लेटार होआ अब्लासिमथ' जों मोजां दिन होनना बुंनो हाथ'वा नालाय स' जायखिजाया बेयो जोबोर मोजां फोसावनाय होननानै आं बुंगोन बे प्रमद बर' बिथाङा दिनै 50 जन दुखिया गोरिब नखरनि फरायसाफोरनो IIT NIT बायदियाव माने फ्रि कचिं एडमिशन थाखाय फ्रि कचिं होनो थाखाय इनस्टिट्यूट खुलिनो थांगासिनो दं आरो बेयाव फ्रिलि कचिं होगोन थाइसेबो रां लायालासिनो कचिं होगोन जानो हागौ बिथांमोना कचिं इनस्टिट्यूट खुलिनायनि टारगेट लादों आरो बेबायदिनो मेडिकेलनि थाखाय 50 जन दुखिया नखरनि फरायसाफोरनो मेडिकेलनि कचिं होनो थाखाय मेडिकेलाव माने डक्टरनि फरायनायाव एडमिशन मोननो थाखाय MBBS आनो जा MS आनो जा बेयाव एडमिशन मोननो थाखाय फ्रि कचिं होनो थांगासिनो दं बेनि थाखायबो थारैनो इनस्टिट्यूट खुलिनायनि टारगेट लादों आरो लोगोसे सिभिल सार्भिसनि थाखाय जेरै IS IPS IRS IFS बेबायदि जेसेबां रोखोमनि सिभिल सार्भिस दङ माने UPSC APSC नि आन्दाराव गोलैनाय बिनि थाखायबो फ्रि कचिं होनो थाखाय इनस्टिट्यूट खुलिनो थांगासिनो दं बाथ्राया जाहैबाय बिथाङा बुंनाय बायदिबा NIT IIT नि थाखाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जायगा मोनसे माने थिक खालामदों आरो बेबायदिनो अदालगुरि डिस्ट्रिक्टआव सिभिल सार्भिसनि थाखाय मोनसे जायगा थिक खालामदों बिथाङा बेबायदि बुंदों आरो लोगोसे मेडिकेलनि थाखाय चिरां डिस्ट्रिक्टआव माबा मोनसे जायगा थिक खालामदों बहाबा नाथाय बाक्सा आरो तामुलपुर डिस्ट्रिक्टआव मा खालामगोन बिथाङा बुङाखै लोगोसे बिथाङा बे बाथ्राखौ अबयसे बेवहाय क्लियार खालामाखै लासैनो मिथिगोन बे बाथ्राया जाहैबाय जे बै कचिं इनस्टिट्यूट खुलिनाया BTR सरकारा बेखौ फाइनान्सथ' खालामगोन नाथाय बे इनस्टिट्यूटआ टेम्परारि ना पार्मानेन्ट बेखौ बिथाङा बुङाखै अबयसे जों दिनैसिम जेसेखिनि नुदों आं मिथिनायाव बहाबा थानोबो हागौ जे पार्मानेन्ट कचिं इनस्टिट्यूटथ' आं नुफेराखै जानो हागौ बेबो माने खम समनि थाखाय जागोन बा बोसोराव खनसे बेबायदि कचिं होगोन आरो बै होनायखिनि समाव जिखिनि फाइनान्स रां नांगौ बेखिनिखौ थारैनो BTR सरकारा माने बहन खालामगोन जानो हागौ बेवहाय फोरोंगिरिया बबेनिफ्राय फैगोन बबेनि फोरोंगिरि लाना फैगोन सोर फोरोंगोन मा हिसाबै फोरोंगोन माबायदि बेवहाय ट्रेनिं होगोन मा सिस्टेमाव कचिं खालामगोन ना जास्ट थियरि फोरोंनाय ना टेबल टक ना माने प्रेक्टिकेल ना एग्जामबो लागोन मा रोखोमनि माने कचिं होगोन बेखौ बेवहाय बुङाखै अबयसे मानो होनबा सिभिल सार्भिसनि बेलायाव बेवहाय अरेलनिफ्राय लानानै मेन्टेलि ट्रेनिंनिफ्राय लानानै स्पिकिं स्टाइलनिफ्राय लानानै लेंगुवेज स्किलनिफ्राय लानानै माने बेयाव साबजेक्टआथ' थाबायानो माने 17टा 18टा 20टा गोबां साबजेक्ट फरायनांगोन नालाय सिभिल सार्भिसाव माने बैफोरनिफ्राय लानानै मा लेभेलाव फोरोंगोन बेखौ खिन्थु बिथाङा क्लियार खालामाखै लासैनो बेबो क्लियार जागोन होननानै आं सानो जि मेन्स आरो जि एडभान्स मोननै एग्जाम थायो मोननैनिबो थाखाय कचिं होखागोन मोननैनि बेलायावबो थारैनो ट्रेनिं होखागोन बेबायदि जों साननानै लाबाय दा जियानो जाया माने बिथाङा जा फोसावदों बेबायदि कचिं इनस्टिट्यूट खुलिनायनि बाथ्रा टेम्परारियानो जा पार्मानेन्ट जा जोबोर मोजां खौरां होननानै बुंगोन बिथांमोना जुदि बे खामानिखौ गोख्रोङै मावफुंनो हायो अब्ला थारैनो जोंनि गेजेराव माखासे इन्टेलेक्सुवेल ओंखारनो हागौ बिथाङा बेवहाय 50 जन मेडिकेल 50 जन इन्जिनियारिं लाइननि बाथ्रा बुंदों 50 जन सिभिल डेट मिन्स 150 बै 150 नि मादाव माने 50 जना बारग'नो हायाबाबो माने सुपार 100 आं आसा खालामबाय जुदि सुपार 100 जुदि खै बोसोरमान जुदि दिहुननो हायोबा थारैनो बर'नि जि अबस्था दानि जि अबस्था बिउरिक्रेट लेभेल्सआव जि अबस्था जाना दोङो माने बे बिटिआरआव
बे थारैनो जोबोर मोजां लेभेलाव फैगोन होननानै आं सानो आरो माखासे इनोभेशन सृष्टि जागोन होननानै सानो आरो बैफोरनि माने उनसंनानै जोंनि बर' फरायसाफोरा थारैनो गोजौ लेभेलाव थांनो मोनसे स्कप मोनगोन होननानै आं बुंगोन।